खुलुमबाय लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आङो रायलायनो होननानै फैदों मोनसे दासान्दि इलेक्सननि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ थांखिनानै एबा बिपिएफखौ थांखिनानै माखासे बाथ्रा बुंनाय आं बेनि सायाव नोंथांमोननो रायलायनो नागिरदों आं गोबांथार बाथ्रा रायलायगोन डिसकासन खालामगोन नोंथांमोना कमेन्टबो होनो हागोन बाट ससे नायनानै कमेन्ट होनो नाङा आं दिनै खुनु मोनसे भिडिअ होनाय नङा आं डिसकासन खालामगोन दिनै आं बारा गोलाव लानाय नङा समखौ बेनो दिनै मोनसे रिफारेन्स लानानै बुंदों आङो सिगां इउजि ब्रह्मनिखौ बुंग्रोनोसै इउजि ब्रह्म उरखावगोरा ब्रह्म सारा दा मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा जे हाग्रामा महिलारिनि सेनापति बिथाङा राजा नालाय बिनि सेनापतिबा दिनै रावबो गैला सेनापतिफ्रानो जुदि नागार खारबोजोब्बायब्ला गुबुन राजाजों फैबायब्ला नङा होमबा बै राजाखौ नागारनानै गुबुन राजायाव सेनापति जानो माने फैबायब्ला अब्ला बे राजाखौ सोर रैखाथि होबावगोन बाथ्राखौ नोंथांमोना हमनो हादोंना बे राजाखौ सोर रैखाथि होबावगोन अब्ला दिनै हाग्रामा महिलारिखौ रैखाथि होग्रा रावबो गैला रावबो सान्थ्रि गैला अब्ला बे राजाया आरो बेसेबां गोलाव बोसोर सासन खालामनो हाबावगोन गुबुन खाथिनि साखाथि फाखाथिनि राजायाथ' बेखौ गाग्लोबखागोन सानसे आरो बिनि रायजोखौ सेनानै लाखागोन सेनापतिनि बाथ्रा बुंदों नालाय नङा होमबा बाथ्राया बे थांदों आरोखि स' दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअआ बेखौनो बुंदों आङो जे बिथांमोना राजनितिनि खाथिरावसो बे बाथ्राया बुंदों दे लोगोफोर सिरियास नङा बिथांमोना गाबोन लोगो मोनोबा आखाइ हमलायलायगोन माने राजखान्थि नियमानो बे मानोना माब्रै बाथ्रा बुंनानै जों पाब्लिकखौ कनभिन्स खालामनो हायो बिथांमोननि मटिभा बे बिथांमोननि उद्देश्यआ बे नाथाय बिथांमोना मालाबा ओरैबायदि रागा जोंनाय बायदिबो बुंगोन गाज्रि मोननाय बायदिबो बुंगोन खिन्थु बे राजनितिकनिसो राजनितिकआव पाब्लिकफोरखौ रायजो राजाफोरखौ साधारन माने माबाफोरखौ दिन्थिनो थाखायनो बे बाथ्राखौ जों मालाबा बुंनांगौ बिथांमोना बुंनांगौ जानानै फैयो सापस जेनेबा होनदों 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै बिथांमोना बुङोना बुङा इउपिपिएलआ बुङोना बा ओरै फारसेथिं हाग्रामा महिलारि सारा होनना बुङो 4 बोसोरावहाय इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावाखै नोंगोना होना दे ओरै होनबाय नालाय बिथांमोनाबो ओरै होनफिनो बे आरो बाथ्राया माब्रै आं बुंनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोनजों रायलायनायनि उद्देश्यआ बेनो जेनेबा नोङो दा जुदि प्रमद बर' सारानो होनबाय एबा इउजि ब्रह्मआनो होनबाय बा राजु नार्जारि रोंगा नार्जारि सारमोनानो बुंबाय जे बिपिएफआ जेबो मावाखै होनबाय आरो बिपिएफआ जुदि जेबो मावाखैबा दा जेनाखि सेक्रेटारि अफिस सालायगासिनो दं बेयो सोर लिरफुंनाय दा दे गोबांथार जेनेबा 80% जोंनि बर' गामिफ्राव बा बिटिआरनि ओनसोलफ्राव लामा दालां जाजोब्बाय नङा होमबा पाक्का दालां जाबाय बबेबा कालभार जाबाय बबेबा बक्स कालभार जाबाय बक्स दालां जाबाय हेन जाबाय बेफोरखौ सोर मावना थांनाय सोरनि समाव मावनाय नङा होमबा बिटिसिनि समावनो मावनाय दा बिनि गेजेरावबो केलेंकारिया जाया नङा जाबाय आरो गासिबो गभर्नमेन्टआव जाखायो आसामाव नायबानो जाबाय ना कंग्रेस जेब्लानाखि गभर्नमेन्ट जादोंमोन कंग्रेसआ बेसेबां केलेंकारि खालामना गालाङा बे आरोना दिनै दा बिजेपि खालामदों स्टेटआव बिजेपि जाबाय दा बिजेपिआबो आरो सानसे बिदिनो खालामना गालांगोन होमबा नेक्स्ट टाइम गभर्नमेन्ट फैगोन बिसोर एसेबाबो खस्थ' मोनफैगोन राजनितिनि बाथ्रासो जाहैबाय ना लोगोफोर राजनितिक बाथ्राया जाहैबाय मा जों बांद्राय सिरियासलि हाबनो नाङा ओंखायनो जायफोरनाखि दा राजनितिकआव थै रोदा गासिबो हाबजोब्बायना बिथांमोना थैयावबो इउपिपिएल नङा होमबा मोदोमावबो इउपिपिएल खोमोन थोमोन मोदोम गासिबो बिथांमोना इउपिपिएल नङा होमबा बा बिपिएफ बिथांमोनानो जाहैबाय मा नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गाज्रि कमेन्ट हरगोन बुंथावै रावफोरखौ बुंगोन नाथाय बिथांमोना जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आंखौ माबा मोनसे खालामनो हागोन बे गैया आंखौ दोननो होनो हागोन बे नङा मानोना आं जेनुइन बाथ्राखौ बुंगासिनो दङ बे आरो हाजोमा नों सापस दा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै होनना बुङोबा फाब नांनो नाङा दे फाब नांनो नाङा दे निसय नांगोन दिनैनि थारिखआव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावाखै होननानै बुङोब्ला 4 बोसोराव जेबो मावाखै होनना बुङोब्ला फाब नांनो नाङा दे निसय फाब नाङो 4 बोसोराव मानो मावाखै नोंथांमोना नायदो गोबां खामानि मावदों बिथांमोनाबो हा बे आरोना दा ओंखायनो बिथांमोना राजनितिनि बाथ्रा बुंलायो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ बिनिखायनो खावलायनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों सोर सेनापतिया जोबस्रांगोन बबेयाव सेनापतिया बारायगासिनो दङ जों बेखौ मिथिया नाथाय सोरबाया राजनितिकआव रां रुफानि लबनि थाखाय जयेन जायो लोगोफोर सोरबाया रां रुफानि लबनि थाखाय बिपिएफआव जयेन जागोन सोरबाया रां रुफानि लबनि थाखाय मालाबा इउपिपिएलआव जयेन जागोन सोरबाया रां रुफानि लबनि थाखाय सोरबाया मालाबा बिजेपिआव जयेन जागोन सोरबाया रां रुफानि लबनि थाखाय सोरबा मालाबा कंग्रेसआवबो जयेन जागोन मानोना
बयनिबो गोसोनि गोरबोनि मोनदांथिया जुदा जुदा सोरबाया समाजखौ फोसाबनो होननानै राजनितिखौ जयेन जायो सोरबाया रां रुफा खामायनो होननानै माने जयेन जायो बा सोरबाया बायदि बायदि साख्रि बाख्रिनि मानिबा माबायावहाय राजनितिखौ जयेन जायो अके जायहा राजनिति खालामनो जयगथा दं गोसो गोरबोआ गोथौ गुवार बिथांमोना राजनितिखौ सिरियासलि नांथाबनो हायो बाद बाखि नों आं बायदि जों बायदि साधारन पाब्लिक मानसिफ्रा जों राजनितिखौ सिरियासलि नांथाबनो हाया आं बेखौ दिनै बुंगोन स' बे लोगोफोर बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि बिटिआरआव मा होनना बुंदों बिपिएफनि गोनांथि दङ जोंनि इउपिपिएलआव जोंनि माबायाव बिटिआरआव इउपिपिएलनिबो गोनांथि दङ मानोना बिथां मोननैबो आनसलिक मोनसे दल आरो मोनसे जोंनि बिटिआर जुदि ना हमना लादो इउपिपिएल गैयालायनो बिपिएफल'सै होमबा बेखौ बिनि गाज्रि मावनायखौ सोर बुंनो एगेन्स्ट पार्टि गैयाबा सोर बुंगोन दे थानाय नङाना बाथ्राया बे जादों लोगोफोर दा बेनिखायनो बिपिएफआबो थानांगोन इउपिपिएलआबो थानांगोन अब्लासो ना गाज्रि जादोंना मोजां जादों बे मावनाय फिनिखौ नायनो हागोन आरो बिथांमोना बिदिखौ लानानै राजनिति गेलेनो हागोन आरो इउपिपिएलआबो नों आजां मोजां गोबाव बोसोर माने सालायगोन बेबोथ' नङाना जेब्लानाखि रायजो राजाफ्रा लासैनो गाज्रि मोनलांगोन अब्ला बिपिएफनि दिन फैलायगोन सानसे बिपिएफआ सालायलायगोन बाथ्राया बे आरो जायहा जेरैबायदि मोजां मावगोन बिथांमोना डेभेलप मावनो हायोबा थाबाय थागोन आरो ना सरकारा नङा होमबा खिन्थु जायहानाखि जानला मोनला मावगोन बोरै थानाय नङा निस्सय स' बे आरो बाथ्राफ्रा लोगोफोर स' आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय स' दिनैनि थारिखआव नोंथांमोना सोरबा हाग्रामा महिलारिया फुरा इउपिपिएलखौ सोंखारिदोंबाबो दुखु मोननो नाङा मालाबा जुदि इउपिपिएलआ हाग्रामाखौ फुरा सोंखारिदोंब्लाबो नोंथांमोना दुखु मोननो नाङा बिथांमोना मालाय राजनितिनि थाखायसो बुंलायदों आरो बेफोर बाथ्राफोरखौ लानानै दैदेनगिरिफोरनि गोजौ रेंकनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै जों गामि सिङाव जोङो दावराव-दावसि जालायनाङा आंनिफ्राय गोरबोनिफ्राय बेल' नङाबा जोंनि बर' समाजाव जौगानाय नङा बर' समाजाव इट्स एन्ड एभरि साइड आरो गासैबो बिथिङावनो डेभेलप नांगौ जोंनो नाथाय बेयो जानाय नङा जोंनि रायनिबा जानाय नङा बे आरो बाथ्राया ओंखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय बिथांमोननि बुंनायखौ लानो जों सिरियासलि लानो नाङा नोंथांमोना गामि सिङाव थानानै मा मावदों मा मावनानै जादों बेखौ नोंथांमोनासो मिथिगौ गामियासो मिथिगौ गामिखौ गामियासो समाधान खालामो बबेबा पार्टिया फैनानै नोंनि गामिखौ समाधान खालामा बेनिखायनो पार्टिनि खोथा लानानै गामियाव दावराव-दावसि दाजा बेखौ आं नोंथांखौ खावलायबाय आरोखि थेंक इउ